थांगासिनो दं दावलागुरि दतमा रडा खिन्थु डेन्जार हेभिखा मोजांखा सालायनो पुरा सिबो डाइरेक्ट सालाखाथिजों बारस'नो हायो क'क्राझाराव फैनोबा बिदि फैनो हागोन टार्निंखौ लाख'नायाखै जोंहा अ माय गड टार्निंखौ गैला फाग्लासो जागोनलै लागायबाय थांगासिनो दं क'क्राझार लामाया माबायदि खेंख्रा खेंख्रि खाख्ला मोनलायलायखायो स'से माइ गायग्राफोरबो दङ लामाया पुरा सिबो दसेनि उनावनो हाला खेंखाय बाजार मोनबाय खेंखाय बाजार हाला दला मोनबायानो नैबाव ना सारो बोसोराव ना मोनबाय ना फिसिबाय हाला दलायाव दङ बे बिलोआ नै मोनबाय हाला दला ब्रिज हाला दला मोनबाय हाला दला मन्दिर नैबे औ हाला दला मोनबाय थांगासिनो दङ जोङो दा नै थिथागुरि मोननोसै लागायबाय जोंना ड्राइभारा हेभिखा हाला दला रड बे दा थिथागुरि मोनहैसिगोन डाइरेक्ट क्रस खालामनानै डाइरेक्ट जोङो दावलागुरियाव थांसिगोन दावलागुरि ITI कलेजाव मोननोसैयानो बारा गोबाव गैला दसे उनावनो क'क्राझार रडखौ मोनसिगोन टाउनाव थांग्रा रडखौ 4-5 किल'मिटारसो दंबावो डिसटेन्सआ हाला दलानिफ्राय थिथागुरि मोननो थाखाय लामाया पुरा स्ट्राइटखा पुरा सोजा पुरा सिद्दा नै बे जाहैबाय फिसा मार्केट दाउखि मार्केट सामफ्रामबो फैबाय थानो हागोन बेजों बे लामाया पुरा मोजां सालाखाथिजों फैनानै डाइरेक्ट ओरै क्रस खालामनो हायो आरो नैबे हस्पिटाल बांगालदबा हस्पिटाल मोननोसै थिथागुरि मोननोसै बे माइ दुब्लिजोब गासिबो मोनबायानो फ्रायनो दसेनि उनावनो थिथागुरि मोनसिगोन थिथागुरि मार्केट मोनसिगोन नै दसेनि उनावनो बेजों दुब्लि बारि मोनबायानो नै दसे सालायबानो मोनसिगोन आयौ बलेर' गला सालायसै मोनबाय गलाखा जोंना ड्राइभारा लागायखायो
दाबो मोना माथो मोनहां जायो मोना दाबो मोननोसै लागायना हो मोननोसै थिथागुरिखौ फ्राय मोनबायानो थिथागुरिखौ दसे उनावनो 3 मिनिट लागायखायो जोंना ड्राइभारा बलेर' पिकआपखौनो डाउन खालामनो नागिरखायो एप्रिला स्कुटि 150 निउ ब्रेन्ड नै मोनबायानो फ्राय ससे दंबावो मोनबायखौनो साननानै लादो फाइनालि जोङो दा मोनफैबाय थिथागुरि मोनफैबाय बिनिफ्राय जोङो दा दाउलागुरि होननाय जायगायाव जों थांगोन ITI फर्म साबमिट खालामनो थाखाय नायदो नै बेनो जाहैबाय क'क्राझार थांग्रा क्रसिं खालामनाय गोजोनथों गाइस थेंक इउ